खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं ललिता गयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। खौरांगिरि सन्जय रायखौ एनएलबि आ जेबो हुमखि होआखै। 6थि शेड्युलाव आसाम स्टेट इलेक्शन कमिसन बिसायख'थि खुंनो हानाय आरो हायैखौ लानानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL। लालुं प्रसाद जाधवनि हेंथायै CBIनि जर'खा बिजिरसालिया 5 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों। गहपुर कक्लाबारनि 15 नं हादोरगिरि राजा लामायाव गोख्रों जाब्रबथाय 5 घन्टा हान्था मेला बन्द'। चिरांनि अदालगुरियाव SSB आ गोबां साल दंफां थुख्राजों लोगोसे सासे हमदों। जेबो खौरां होग्रोआजासे PSO आ बोखांनायनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL। चाइनानिफ्राय बायनानै लाबोबाय इथानल बानायग्रा मेसिन आसामाव सौफैबाय। नगावनि कृष्णाइ घाटआव अइल इन्डिया पाइपखौ फलंनानै सोरबा सिखावआ थाव खावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। BTC काउन्सिलनि 7 नं फकिराग्राम बियाबनि MCLA एबा आथिखाल BTC EM उरुगदेआ जायगानि रायजो राजानि जानानै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै रायजो राजाया दिन्थिनाय खौरांखौ आसाम टक्सी खौरांगिरि सन्जय रायआ होनायाव रागा जोंनानै माखासे सुबुङा NLBनि मुं लानानै सन्जयखौ हुमखि होनाय सुबुङा NLBनि रावबो सोद्रोमा नङा होननानै कक्राझाराव खौरांगिरिनि सिगाङाव खेंफोरथि होदों। जाय सुबुङा NLBनि मुं लानानै हुमखि होदों आथिखालाव बिखौ पुलिसआ थाबैनो हमनानै साजा होनांगौ आरो गुबै बाथ्राखौ सोराङाव लाबोनांगौ होननानै कक्राझार चन्द्रापारायाव NLBनि दैदेनगिरिफोरा बुंदों। बेखायनो रावबो रायजो राजाया जाहाथे गोरोन्थि बुजिनानै NLBखौ सन्देह दा खालामथों होननानै खौरांगिरिनि गेजेरजों बयखौबो खावलायदों। ओजोंहाय मंगलबारखालि खौरांगिरि सन्जय रायआ बेनि सायाव राहा लानांगौ होननानै कक्राझार सदर थावनियाव FIR बो होखांबाय। आथिखालाव आसाम स्टेट इलेक्शन कमिसननो भारत संबिजिरनि आर्टिकल 244(k) 9थि खोन्दोनि जोहै पन्चायत बिसायख'थिखौसो खुंनो हानाय गोहो होनाय जादों। नाथाय आसामनि 6थि शेड्युल जेरै BTC कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो दिमा हासाव अट'नमास काउन्सिलफोरा भारत संबिजिरनि आर्टिकल 244 नि 10थि खोन्दोआवसो दं। बेखायनो आथिखालाव आसाम स्टेट इलेक्शन कमिसना गमामायैनो 6थि शेड्युल बिसायख'थि खुंनो हायो ना हाया बेयो गावनो गाव मोनसे सोंलु जानानै थाबाय। बेखायनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिक्रम हानसेन मुंनि सासे सानसुमैया भारत सोरखार, आसाम सोरखार आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि सोरखारनाव सुग्लु खालामनानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव थार बिजिरनाय लुबैनानै PIL खालामहैदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि चिफ जास्टिसखौ लाफानानै मोनसे बेन्च कर्टआव बुधबारखालि हियारिं लादोंमोन। नाथाय नांगौबायदि थोजासे फोरमान होनो हायैयाव जास्टिस बिजिरनाय होनो हायैयाव चिफ जास्टिस J. सुथियाया बिनि उननि हियारिंखौ फैगौ 8 मार्चआव होसिगोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बिहारनि आगु गिबि मन्थ्रि लालुं प्रसादनि हेंथायै रासियानि मोनसे CBI आ जर'खा बिजिरसालियाव 5 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों आरो बेनि अनगायैबो 60 लाख रां जुरिमाना फोनांदों। जुनारफोरनि जाग्रा आदारनि मुङाव जाख्ल'नायनि दायानो मोनसेनि उनाव मोनसे गुबुन मोनसे लालुं प्रसादनि उन खारफाबाय थादों। CBIनि बिजिरसालिनि डिफेन्स लयार सन्जय कुमारआ सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिहारनि गिबि मन्थ्रि जानानै थानाय समाव लालुं प्रसाद यादवनि हेंथायै 139.35 कौटि रां जाख्ल'नायनि मोनसे गसर दंमोन। बे केसआव गासै सा 36 दायनिगिरिखौ बोसोरथाम जोबथेसालिनि साजा फोसावनाय जादों। अदेबानि लालुं प्रसाद यादवआ सिगांनि 950 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव 14 बोसोर जोबथेसालिनि साजा मोनखांनायनि उनाव 60 लाख रां जुरिमाना होनानै जामिनाव गबायमोन। नाथाय रासियानि CBI आ बिजिरसालियाव गोदानै 5 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावफिनबावदों। मख'नो गोनांदि थांनाय 1997 आवनो लालुं प्रसाद यादवनि हेंथायै गसर होजादोंमोन आरो 2013 मायथाइयाव गोजौसिन बिजिरसालियाव जामिन होदोंमोन। नाथाय उननि समाव नरेन्द्र मदि दैदेननाय BJP सोरखारा 2014 आव फैनाय लोगो लोगोनो CBIनि जर'खा बिजिरसालिया लालुंखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनफिनदोंमोन। बेनि उनाव झारखन्ड गोजौ बिजिरसालियाव थांनाय 2021 मायथाइनि एप्रिल दानाव लालुं प्रसाद यादवनो जामिन होदोंमोन। बिश्वनाथ जिल्लानि गहपुर कक्लाबारि 15 नं हादोरारि राजा लामायाव बुधबारखालि फुंनि समाव गंसे 12 साखा गोनां ट्राकआ गंसे RCC दालांनि सायाव गाव हारसिंनो बेलथायनानै जाब्रबथाय जादों।
जाहोनाव थांनाय फैनायनि हान्था मेलाया खमावबो 5 घन्टासो बन्द जानानै थादों। गहपुर पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिबा AS01LC7122 नम्बरनि 16 साखा गोनां ट्राकआ नांनायनि बांसिन मुवा रोगानायाव दालां गेजेराव गाव हारसिंनो बेलथायनानै जाब्रबथाय जादों। गोबाव समनि उनाव पुलिसआ खुनुरुखुमै गुबुन रिपारिं भेननि जोहै गारि आरो मुवा बेसादखौ लामानिफ्राय बोथ्रोदनो हादों आरो 5 घन्टानि उनावसो लामाखौ बोस्रांनो हादों होननानै मिथिहोदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव 6 नं SSBनि जी कम्पानिया बुधबारखालि फुंनि समाव उदालगुरि गामि ओनसोलनिफ्राय भारत-भुटान सिमानि खुन्थिया पिलार नम्बर 169 नि खाथियाव गोबां साल दंफां थुख्राजों लोगोसे शिव हाजदा मुंनि सासे दंफां फालांगिखौ हमदों। हमनानै मोननाय सिजारखौ SSBआ 38,55,000 रां होननानै मिथिहोदों। लोगोसे हमजानाय शिव हाजदा आरो साल दंफां थुख्राखौ आथिखालाव रुनिकाटा फरेस्ट रेन्ज अफिसाव गथायबाय होननानै SSBनि सुलुङाव फोरमायदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय आरो बिथोन बायदियै आथिखालाव सा 250 दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि PSOखौ नागारनायाव आथिखालाव गासै सा 750 PSOफोरा उदां जादों। बे खाबुआवनो हाखु दाखुयै जेबो खौरां होग्रोआजासे आगुनि बारग' गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि आल्ताफ हुसैन सइकियानि PSOखौबो जेबो खौरां एबा लाइजाम होग्रोआजासे सोदै बोखारनायाव दुखु मोननानै नखर बिफाननि हेंथायै बारग' गाहाय बिजिरगिरि आल्ताफ हुसैन सइकियाया आथिखालाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL होदों। मख'नो गोनांदि माखासे BJP दैदेनगिरिफोराबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बे थांखिखौ सुखुनाय मोनाखै होननानै माखासे खौरां बिजोङाव आराव जादोंमोन। इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडआ चाइनानि सांखाइनिफ्राय बायनानै लाबोनाय इथानल बानायग्रा मेसिनआ आथिखालाव आसामाव सौफैबाय। कलियाबरनि सिदलाघाटआव कलकाता जानानै बुधबारखालि सौफैदों। मख'नो गोनांदि आसामनि औवा आरो माइरं एबा माइ जिगाब बायदिनिफ्राय इथानल बानायग्रा मेसिनखौ नुमलिगर थाव सोदांग्रा कारखानायाव गायसंनाय जागोन होननानै मंगलबारखालि रायजोआरि पेट्रलियाम मन्थ्रि रमेश्वर थेलिया खौरांगिरि मेल खुंनानै मिथिहोदोंमोन। नोजोर होनो गोनांदि बे इथानल थावखौ पेट्रल एबा डिजेलजों लागायदेरनानै गारि मटरनि थाव टेंकियाव सोनाय जागोन। अब्ला पेट्रलनि माइलेजआ बांसिन जागोन आरो गोबां रां रैखा खालामनो हागोन होननानै मन्थ्रि रमेश्वर थेलिया बुंबावदों। नगाव जिल्लानि कृष्णाइघाट गामियाव राजा लामागुदिजों थांनाय अइल इन्डिया लिमिटेड पाइपलाइनजों लांनाय थावखौ मंगलबारखालि मोनायाव खावनानै लांदों। बे जाथायनि उनाव आथिखालाव कृष्णाइघाट गामिनि गासै रायजो राजाया जोबोर जिंगायाव गोग्लैनानै दं। मानो होनोब्ला पाइपलाइननि गब्लंजों उसिफावनाय थावआ आथिखालाव गामियाव लोमसावजोबबाय। बेखायनो सोरबाया बोरैबाफोर अर सुयोब्ला जायखिजाया समावनो गामियाव अर खामनो हागौ। मानो होनोब्ला आथिखालाव गोजां बोथोर समाव बयबो गोजांनायखौ होखारनो थाखाय अर सायो। बेनि सायाव गोख्रों राहा लानांगौ होननानै पुलिस एबा गासैबो रैखाथि हान्जाया जाहाथे नांगौ बायदि राहाखौ लायो बेखौ हास्थायदों आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।